Hello guys, welcome to my YouTube channel. Nonton YouTube channel बराबर नोंथांनि सायाव फिन आरोबाव गोदान भिडिअ फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां थाबनाय बाथ्रा खालामनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा जासे जोबजासिम लांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं दा फेसबुक नायबाय थानाय समाव बे भिडिअखौ मोननो हानाय जादों दे ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर गंसे फरायसालियावहाय मा होनो माखासे मानि हिन्जावसाफोरखौ मा होनो आथोमा लादों होननानै बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोननाय जादों आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना ओमफ्राय बे जाथाया बबे जायगायाव जादों होनना बुङोब्ला बे जाथाया जाहैबाय लोगोफोर मा होनो जफा दं हाइ स्कुल बाक्सायाव जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना ओमफ्राय आं बे भिडिअखौ दा दसेयावनो होगोन ओमफ्राय बे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांनिसिम आं नोंथांमोननियाव मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना बांसिन मानसियानो भिडिअखौल' नायो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाया आरोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि मोनसे साबस्क्राइबारानो आंनि मा होनो भिडिअ बानायनायनि मा होनो आंखौ भिडिअ बानायनायाव मदद होयो आरोना गोसो गुदुं खालामो बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लादो आरोना ओमफ्राय जाय भिडिअखौ हगारदोंमोन बे बिथांनि फेसबुकनि नामखौ आं बे भिडिअआवनो लिरना होगोन नोंथांमोना बिथांखौ थांनानै फल'बो खालामहैनो हागोन नायनोबो हागोन आरोना जिखुनु जाया आं बिथांनि भिडिअखौ होनो हानोसै नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लादो आरोना बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिनगोन मोदाय हमदो मोदाय Goy bichori, goy mamunusa, goy pamatka, goy dorme duhai, goy no. Ini polisi. Saya labai. Rumahnya karena gini loh, bagi orang karena
नाजाखै ओइ गैया दाबो सोसो Mày không nhờ. Nó giao dùng nó phải dùng cái gì nó được. Thằng này này. Anda punya kanin, Pak? Anda punya nunga, anda punya. Anda punya. ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो एबा बेफोरबायदि आथोमा लानाया बेसेबां सैथो नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं बेनि सायाव जेबो कमेन्ट होला नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ बुंहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे जायगा खाथिसिन दंब्ला एसे मोजाङै कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना जों जाहाथे जों बेसे गुवारै मिथिनो मोननाय बायदि जिखुनु जाया नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअ अलरेडि गोलाव जाखाबाय बिनि थाखायनो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाब लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय